हेलौ लोगोफोर, मा खालामनो फैदों जोङो इयाव? मा खालामनो फैदों? मैगं खानो। मा मैगं? अन्थाइ बाजाब ना बोरमादारि? सोरबा सोरबा अन्थाइ बाजाब होनो, सोरबा सोरबा बोरमादारिबो होनो। नै आं नै बे मैगंखौ मा होनो? अन्थाइ बाजाब। जोंथिं अन्थाइ बाजाब होनो आरो सोरनिथिंबा बोरमादारि होनो आरोना लोगोफोर। बे मैगंखौ लांफैदों जों दा आलुजों जानो। दिनै मिरामिस नालाय, दिनै बिस्थिबार, आलुजों जानोसैखौ। लाब्रा बायदि, फाजाद्रायबो नंला, लाब्राद्रायबो नंला आरोना, बिदि जानोसै लोगोफोर। मैगं खानो फैदों जों बिमा फिसा। ओइ नै बिब'जों बामजादों फिसालाया। जि साइज साइज लोगोफोर, नै खाबाय नै लोगोफोर, नै अन्थाइ बाजाब। सोर सोर जायो कमेन्टआव खोन्थाहरदो, मा माजों जायो। सोरबाथ' बोरमा बेदरजों जायो, एम्बुजों जायो। जोंहा आलुजोंनो जायो, आलुजों लोगोफोर। नै लोगोफोर, दानिया दिंखिया खानोसैलाय जों। दिंखिया भाजा जानांगौ ना दा। दिंखिया खानो होनना फैयाखैमोन आरोना जोङो, ओमफ्राय दिंखियाखौ जि मोजां मोजां नुनायखाय खाना लांसै होननानै, भाजा जानो होननानै खाबाय आरो। नै है नानिया खागासिनो, नै दिंखिया जानोसै, भाजा जानोसै आरोना। नै अन्थाइ बाजाबखौ इयाव खाखांना लाबाय आरोना लोगोफोर। नै दा दिंखिया खागासिनो जों। नों जागोन ना जाया? मा नों जागोन ना जाया? ओंख्रिखौ जागोन ना जाया? खाबि ना नाखाय खाबि? अ खाबि ना मा? दा संगोन ना मा? दे मोनफा मोननैसो नुनायखाय खाबाय। नै दा मा नागिरनांबायसो लोगोफोर दिंखियाखौनो। ओरैजाय नै हा खर'थिं फैदों जों। हा खर'आव ओइ जि साफा नुखायोना लोगोफोर, जाय जि साइज नुखायोलै। दुब्लि बारियावसो ना, फ्रेस फ्रेस खोनाखायो ना, जेबो गारि मथरनि दावराव गैया, जेबो गैया। गामियावसो मैगं थाइगं फ्रेस फ्रेस मोनजायो। टाउनावबा मैया खानाय, दाख्लै खानायखौसो मोनजायो। गामियावबा नै दिनैनो खादो, दा मोनायावनो जादो ना लोगोफोर, फ्रेस फ्रेस माल। बेसे जानो गामियाव। बाय बाय लोगोफोर, बेयावनो दोनथ'बाय दे आंनि भिडिअखौ।